Hi friends, आं दायो सफैबाय बगामाथियाव आरोना बगामाथियाव दिनै 15 आगस्टनि ना 15 आगस्टनि मुङाव बेरायनो फैदोंमोन मानसि फैखादों माने थांबाय थानोसै बेरायलांबाय थानोसै माबायदि जागाया दिनै आदा माने फुल मानसिखा बेनिखायनो आङो माने बेरायग्लांनोसै आरोना जोंफ्रा क'क्राझारनिफ्राय फैयै फैयै दिनै सफैबाय बगामाथियावहाय सफैबाय आरोना नै ओमफ्राय माबोरै खबरफ्रा मोजां बिदिनो ओमफ्राय खैथायाव नोंसोरो बिगिन खालामनाय जोंहा स्टार्ट खालामनायमोन स्टार्ट खालामनाया 7 o'clockआवहाय फुङाव ओमफ्राय फैयै फैयै दायो सफैबाय जोहोलावफुरियाव JVC राइडारफोर बिथांमोना सफैबाय गासैबो गारिफोरा तामाम गोजा बिसोरनिया बरियाखा गारिफोरा गुटे माने इनफिल्ड बेबो इनफिल्ड आरो बिथिंबो इनफिल्ड गोजानै नङाबा जानला मानला फैनो हायाना बहुत गोजाननिफ्राय फैनाय मोनसे नै बेलेग डमिनार जोंनिया बिथांमोना जोंहा क'क्राझारनिफ्राय फैदों राइडार आरो दायो लोगो मोनफैबाय जोंफोरो आरो बिसोरो दायो बेग जाफिनसिगोन दिनैनि बोथोरा मा सिस्टेम जादों नुवाखै बाब मा मानसिखा बिथिं थांबाय थानोसै बेयावहाय दै बारहोनाय नाला दं आरोना नांथाजोब्बाय दैया बारबोनो हायाखै बनफोरा देन्जार माथो नै पुरा मानसिखा गासैथिंबो माने गारि बाबा आरो गेटआवहाय 50 थाखा फैसा लादों मोनसे गारियावहाय माने बहुत कामायबाय आरोना बिराद थाखा दिनै गरायाव उथिग्राफोरा बिराद गिदिर मानसिफोरा गरायाबो बिराद मोजांखा साफा सानफ्रोमबो थुखैबाय थायो गरायखौ गिदिरथार पन्द्र' आगस्टनि मुङावहाय ना पिकनिक जाफैबाय मानसिफोरा मा खालामगोन मा थागोन थाबाय थाबाबोथ' जाया न'आवहाय ओंखायनो फैनानै दिनै माने एन्जय खालामफैबाय रायजोयैनो नै बेयावहाय बिराद गिदिर मोनसे प्रटेकसन होबाय सिगाङावहाय बिदि नुवाखैमोन दायो मोजां नांबाय आरोना नै माने बिथिं दैया बारबोनो हायैनि थाखाय बिराद गिदिरखा दैमाया आं उथिहैनोसै बेयावहाय उथिबाय आं नै थांबाय थानोसै आं बिथिं दैमाखौ नायदो खायलें जाबाय दैसाया खुरफ्लंजोब्बाय दलङाबो जेने थेनेसो थागासिनो दङ थाबाय उथिनाया गरायावहाय मोजां नांखादों राइडार फिदिंलायनो हायि जादों मानसिया माने बहुद मानसि दिनै फायदों आरो फायदों दाबो फायखौ हायाखै सफैबाय माथो दे थिगानो माथो सासेयालाय नंगौ दे थिगानो जादों मानसिया थोख'लायाखै आरोना एनेका माने मानसि